खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसेनो आं गासै नोंथांमोनखौ आंनि INN बर'नि चेनेलावबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम इन्टारनेशनेल नेशनेल आरो जोंनि आसामाव जानाय जाथायखौ लानानै फैदों। जोङो समखौ खहा खालामालासिनो जोंनि भिडिअखौ थोंजोङै जागायदिनि। अब्ला जोंहा टप नाम्बाराव 1आव दङ। लैथोआरि आयेनखौ सिफायबाय थानायनि थाखाय 2 सप्ता सिगां इराननि रिभलिउशनारि गार्डआ दि इरिस मुंनि जाहाजखौ जब्द खालामदोंमोन। बे जाहाजनि हान्जायाव गासै सा 25 सुबुंफोरबो दंमोन। जाहाजनि मावथिफोरनि गेजेराव गोबां भारतारिफोरबो दङमोन। भारतनि बायजोआरि मन्थ्रि बिफाना बेफोर सुबुंफोरखौ हगारनायनि सोमोन्दै इरानजों रायज्लायनायाव इराना सासे भारतारि आइजोखौ सिगाङावनो हगारखाबाय होननानै फोरमायथिदोंमोन। दा इराना बुङोदि बियो हमजानाय जाहाजनि मावथिफोरखौ हगारनो थियारि जाबाय, नाथाय माला हगारगोन बिनि जेबो फोरमायथि होआखै। टप 2आव दङ। आमेरिकानि रैखाथि बिफाना बुंदों दि बियो थाबैनो इउक्रेनाव पेट्रियट अख्रां रैखाथि मिसाइलफोरखौ दैथायहरगोन, नाथाय मिसाइल हगारग्रा पेट्रियट सिस्टेमफोरखौ इउक्रेनाव दैथायहरनाय जानाय नङा। बावैसो आमेरिकाया इउक्रेननो $6 बिलियन रौनिया हेफाजाब फोसावदों। बे मिसाइलफोरखौ बे रौनिया हेफाजाब पेकेजनि सिङाव इउक्रेनाव दैथायहरनाय जागोन होननानैबो जों मिथिनो मोन्दों खौरांगिरिफोरनिफ्राय। टप 3आव दङ। आमेरिकाया अजद होयोदि चाइनाया रासियानो होनाय मुवाफोरखौ रासियाया इउक्रेननि बेरेखायै दावहायाव बाहायदोंमोन। बेनिखायनो आमेरिकानि हादोरसा नेहाथारि एन्टनी ब्लिंकेनआ धमकि होदोंमोन दि जुदि बियो इउक्रेननि हेंथायै गाग्लोबनायाव रासियाखौ हेफाजाब होनायखौ बन्द खालामाब्ला आमेरिकाया चाइनानि बेरेखायै राहा लानो हागौ होननानै। टप 4आव दङ। रायजो सरकारनि सासे मावख'गिरिया बे फोरमायथिखौ होदोंमोन दि सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ सनिबारखालि दुर्गापुराव हेलिकप्टाराव जिरायबाय थानाय समाव मासिनिफ्राय गोग्लैदोंमोन होननानै। नाथाय बिथाङा बारा दुखु मोनाखै। बिथांजोआ मोनसे बिसायख'थिनि रेलखौ बिबुंथि होनो दुर्गापुरनिफ्राय ओनसोलसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो बिथाङा गोग्लैदों आरो बिथाङा गोग्लैसेयावबो गावनि गोग्लैनायखौ गोग्लैया सानालासिनो बियो गावनि बिबुंथिखौ होलांबाय थादोंमोन। टप 5आव दङ। ब्रिटेननि बंकिम पेलेसआ बुंदों दि बियो राजा चार्ल्सआ केन्सार फाहामथायाव साबसिन फिथाय मोननायनि उनाव फैगौ सप्तानिफ्राय गावनि रायजोआरि बिबानफोरखौ बिथाङा जागायफिनसिगोन होननानै। टप 6आव दङ जोंहा। गोबां इरानी हादरफोरजों सोलिबाय थानाय जेंनानि गेजेराव भारतआ इराननि लामाजों अमानाव फालांगिखौ बांहोगोन। भारतारि मावख'आरिफोरनि बायदिब्ला अमानजों चीन आरो पाकिस्ताननि बांलांनाय फालांगिखौ नोजोर होनानै भारतआ अमानजों फालांगिखौ बांहोनो लुबैदों। रयटर्सनि बादिब्ला बे आगाना भारतखौ इराननि लामाजों मोनसे सोलोआरि बाहागोआरि आरो फालांगि खालामनायाव मदद होगोन। टप 7आव दङ। पाकिस्ताना भारतारि दैदेनगिरिफोरखौ बिसायख'थियाव राजखान्थियारि मुलाम्फा मोननो थाखाय पाकिस्ताननि मुंखौ मुंख'नाङा होननानै बुंदोंमोन। 26 एप्रिल खालि प्रेस ब्रिफिंनि समाव पाकिस्ताननि बायजोआरि बिफाननि बुंथिगिरि ममताज जहरा बुलुचआ बुंदों दि भारतारि दैदेनगिरिफोरा गावसोरनि बिबुंथिफोर आरो बर्डनि बिबुंथिफोराव पाकिस्तानफोरखौ मोनसे आयदा बानायनायखौ बन्द खालामनांगौ होननानै। टप 8आव दङ। भारतनि आइजोफोरनि कम्पाउन्ड टीमआ संगाइआव गेलेजाबाय थानाय बोरला गावनाय बुहुमनां कापआव सनानि मेडेल देरहादों। फाइनालाव 6थि मासि मोननाय इटालीनि आइजोफोरनि कम्पाउन्ड टीमनि हेंथायै गेलेनाय भारतारि हान्जाया 178-171 जों सिगांलांदोंमोन आरो 7 पइन्टजों सनानि मेडेल देरहादोंमोन। टप 9आव दङ जोंहा। अरबिन्द केजरिवालनि बेरामखौ मुंख'नानै सुनीता केजरिवालआ बुङो अरबिन्दनाव 22 बोसोरनिफ्रायनो सुगार दंमोन होननानै। 12 बोसोरनिफ्राय इन्सुलिन्स लागासिनो दंमोन बिथाङा। बियो सानफ्रोमबो 50 इउनिट लायोमोन जेलाव थांनायनि सिगां, नाथाय जेलाव थांनायनि उनाव बियो बन्द खालामनांगौ जायो। इन्सुलिन्स लायैनि जाउनाव बिथांनि सुगारा 300नि गोजौआव थांदोंमोन। बेबायदिनो बिसोरनि किडनि लिभार गासैबो गाज्रि जाजोब्बाय होननानै बिसिया बुंदोंमोन। बिसि सुनीता केजरिवालआ आरो बेखौबो सोंखारिनानै बुंदोंमोन दि बिसोरो केजरिवालखौसो बुथारनो लुबैदों नामा। टप 10आव दङ। मेआव 14 साननि थाखाय बेंकफोरा बन्द थागोन। 4 रबिबार आरो 2 सनिबारनि अनगायै 8 सानसिम गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि थानाय नङा। 1 मेआव महाराष्ट्र सान, बेनिखायनो बेलापुर, बेंगलुरु, चेन्नाई, गुवाहाटी, हायद्राबाद, कच्चि, कलकाता, मुम्बाइ, नागपुर, पणजी, पटना आरो त्रिवेन्द्रमआव बेंकफोरा बन्द थागोन। बेजों लोगोसे लकसभा बिसायख'थिनि भट होनायनि जाहोनाव बे दानाव सानथामनि थाखाय माखासे रायजोफोराव बेंकफोरा बन्द थागोन। टप 11आव दङ जोंहा। 29 एप्रिलाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनि थिखानाय दावबायनायखौ आसा खालामनानै कामरुप मेट्र'पलिटान जिल्लानि थि लामाफोरखौ ड्र'न गैयै, पटका गैयै एबा बमा गैयै आरो फ्लाइ जन गैयै खालामनानै होगोन होननानै बिथोन फोसावदों। टप 12आव दङ। आसाम क्रिकेट गौथुमा बर्सापारा क्रिकेट स्टेडियामजों नांजाबनाय मोनसे थाग्रा मावथांखि गायसननायजों लोगोसे समाज जौगानायनि फारसे मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि लादों। बे हाबाफारिनो जादों अस्ट्रय मुंनि बिसोरो मोनसे न' गायसंनानै न' लुनानै होदों न' गैयैफोरनि थाखाय। बिसोरो बापु आम्बेडकार कलनीनि बेनारनि सिङाव 2.84 कौटि रां बाहायनानै गासै गं 25 आश्रय न' लुनाय जादों होननानै जों खौरांगिरिफोरनिफ्राय मिन्थिनाय जादों। गोजोनथोंसै। दिनैनि खौरां बिलाइ फरायथिनाया बेखिनिसिमानोसैमोन। जुदि आंनि खौरां फरायथिनायाव माबाफोर गोरोन्थि थालांनाय बायदि मोनदोंब्ला प्लिज अननानै कमेन्ट्सआव खोन्थाहर, जाहाथे आं बेफोरखौ सुद्रायनानै नोंथांमोननिसिम पारफेक्ट बा एसे मोजाङैनो खालामनानै लाबोनो हायो।
जोबनायाव आं नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव खावलायहरनाय थाबावबायदि जुदि नोंथांमोना आंनि बेबायदि भिडिअ खालामनायखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि भिडिअखौ लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होलायनो दाबाव।